हेलो लोगोफोर आं दिनै नोंसोरनो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों आरोना जायफोरा ससियेल मिडियायाव बेफोरबायदि भिडिअ बानायो नोंसोरनि थाखाय नैबे भिडिअआ हेल्पफुल जागोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय गोबां मानसियानो गोनो गोथो जादों गोबां मानसियानो फेसबुक पेज खुलिदों बिनिफ्राय सोरनाबा बेफोरबायदिनो कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआ मोनाखै आरो खायफाया मोनबाय आरो खायफाया मोनब्लाबो माने आर्निंखौनो बानायनो हायाखै आरोना कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सआ फैबाय भिउस फैया लाइक फैया बेफोरबायदिनो जोङो लाइक कमेन्ट्स हरबासो जोंखौ हरफिनो आरो बेफोरबायदि जायो फेसबुक पेजआव दा नोंथांमोननि थाखाय आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाना फैदों बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोबबानो नोंथांमोना फारसेनिफ्राय मोनलांजोबगोन अके लोगोफोर अब्ला आं खोन्थाबाय थानि जों दा मानसिफ्रा गोबाङानो फेसबुकआवल' खामानि मावगासिनो दं आरोना इउटुबाव रावबो ओंखारा इउटुबखौ रावबो सिनायानो आरोना जोंनि बर'फ्रानो बांसिन गोबां खम आरो इउटुबाव खामानि मावनाय आरो इन्स्टायाव खामानि मावनाय बेफोरबायदिनो गोबां एप्सफोर दङ बेफोरबायदिनो रिल्स भिडिअ बानायग्रा माने जोंनि बर'फ्रा फेसबुकआवल' बांसिन होननानै बुंजायो माने बांसिन जोङो फेसबुक खुलिनानै बेफोरबायदिनो रिल्स हगारनाय भिडिअ बानायनाय बेफोरबायदि आरो दा आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों बुंगोन फेसबुकआ साबसिन ना इउटुबा साबसिन बबेयाव बांसिन आर्निं दङ आरो बेसेबां खस्थ' नांगौ नोंथांमोननो आं नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन जोङो फेसबुकआव माबायदि जायो आरो इउटुबाव माबायदि जायो खामानि मावनाया आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन जोङो इउटुबखौ ग्र' खालामब्ला माबायदि खालामनांगोन नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन नोंथांमोना दा स्क्रिनाव नुदों HD कालेक्सन बे आंनि मोनसे गोदान चेनेल आरोना बारा गोबाव जायाखै 6 दिनसो जादों भिडिअ एक्टिभ हगारनाया बिनिफ्राय साबस्क्राइबाराथ' 700 गैखायामोन बिनिफ्राय बेयाव नोंथांमोना नायनो हागोन भिडिअआ बेसेबां दङ बिनिफ्राय फेसबुकनि बागैबो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा नोंथाङाबो ससियेल मिडियायाव खामानि मावनो गोसो जादोंब्ला नैबे भिडिअखौ नायजोबबानो जाबाय गोबाव सम जाबायमोन भिडिअ हगारनो मोनैया माखासे खामानिनि थाखाय पार्सनेल खामानिनि थाखाय अके लोगोफोर अब्ला आं खोन्थालांनि नोंथांमोननो फारसेनिफ्राय आं फार्स्टआवनो गिबियाव नोंथांमोननो खोन्थागोन इउटुबनि बागै गोबां मानसिफ्रानो इउटुबाव खम ओंखारदों जोंनि बर' मानसिफ्रा आरोना बेफोरबायदिनो जोंनि मानसिफ्रा रोंस्लाबा इउटुबाव माबायदि भिडिअ हगारो आरो माबायदि जोङो ओंखारोब्ला फैसा आर्निं खालामनो हायो बिनि बागै गोबां मानसियानो रोङा दा नोंथांमोननो खोन्थागोन फेसबुक आरो इउटुब होननानै बुङोब्ला आङो बांसिन बेस्ट साबसिन मोनो इउटुबखौ साबसिन मोनो दे मानो होननानै बुङोब्ला इउटुबाव गोबां इजि आरोना खामानि मावनो थाखाय जोङो जेरै नोङो फेसबुक पेजाव एडिट खालामनानै हगारो रिल्सफोर हगारो बेयाव नोंसोरो इउटुबाव सर्ट भिडिअफोरखौ नोंथांमोना 15 मिनिटसोनि बेफोरबायदिनो 30 मिनिटसोनि भिडिअ हगारोब्ला गोबां भाइरेल थांगोन आरोना नायबानो जाबाय आं नैबे चेनेलखौ अपेन खालामनानै खोन्थानि बिनि उनाव नोंथांमोना फारसेनिफ्राय बुजिलांगोन कन्टेन्टआव थुबाय आङो बेयाव नायदो 1 डे जादों 1 डेआव बेसेबां थांदों आंनिया 737 बेयाव आङो मुभिफोरनि क्लिप्सफोर हगारो बे चेनेलाव बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव 2 डे जाबाय 18K थांदों बिनिफ्राय लाइकफोरखौ नायबानो जाबाय आङो फेसबुकआव कन्टेन्ट मनेटाइजेशन टुल्सखौबो मोनबाय अब्लाबो आंनियाव बेफोरबायदि लाइक फैया फटक मोनसे हगारब्लाबो फैया आरोना आरो फेसबुक पेजनि रुल्सआ गोबां बरलायबाय आरोना आं नोंथांमोननो दा फेसबुकनि बागै खोन्थायोब्ला फारसेनिफ्राय खोन्थानानै होगोन बिनिफ्राय नायबानो जाबाय बेयाव दङ 1K 2K बेफोरबायदि थांला जोबनाय दं आरोना 30K बिनिफ्राय नोंथांमोना लास्टआव नायबानो जाबाय नैबे चेनेल खुलिनाया 3 मान्थ जाखाबायमोन लास्टनि भिडिअ नायबानो जाबाय 3 मान्थ जाब्लाबो आङो मोनसेल' भिडिअ हगारदोंमोन बै 3 मान्थ जानाय नैबे भिडिअखौल' हगारदोंमोन आरोना बिनिफ्राय आङो बेयाव एक्टिभै थादों होननानै बुङोब्ला 10 डेज जाबाय आरोना 10 डेज एग' थांबाय बेयाव नायबानो जाबाय 1.1K फार्स्ट भिडिअ हगारनायावनो आरोना बिनिफ्राय नायलांबाय थादो 10 दिनल' जादों आरोना बिनिफ्राय 10 दिनाव आङो साबस्क्राइबारखौ बेसेबां मोन्दों नायबानो जाबाय 97 मोन्दों आङो अब्ला नायदो जोङो फेसबुकआव बेफोरबायदिनो रिल्सफोर आपल'ड होयोब्लाबो गोबां खम आरो भिउसआनो जोंनिया 100टा भिउसखौनो थांनो नागिरा आरोना 100 जन मानसियानो नायनो नागिरा आरो लाइकआबो 10टाखौनो थांनो नागिरा फटक मोनसे आपल'ड खालामब्लाबो बेनो दा नैबे बेफोरबायदि नोंसोरो इउटुबाव खामानि मावोब्ला सर्टफोर हगारोब्ला भिडिअफ्रा गोबां भाइरेल जायो आरो गोबां मानसिया नायो आरो गोबां मानसि लाइकबो होयो आरोना बेयाव रावखौबो थिननांगौनि गोनांथि गैया आरो नों सोरनिबा इउटुब चेनेलाव थांनानै कमेन्ट्स खालामनो गोनांथि गैया अब्लासो नोंखौ बियो खालामफिनगोन होननाय बायदि नोङो बेफोरबायदि जेबो खालामनो गोनांथि गैया दा जायफ्रा खुलिनो गोसो खुलिना लाबानो जाबाय इउटुबाव दासान्दि गोबां बेफोरबायदिनो सर्ट भिडिअफ्रा गोबां
भिउसफोर फैग्रा जादों। फेसबुकनि बायदिनो आरोना, फेसबुकआथ' ग्रुप्सफोराव शेयार खालामबासो गोबां फैयो, बिनिफ्राय गावनि पार्सनेलबाथ' फैखायानो। ग्रुप्सफोराव जोङो शेयार खालामनो हानाय अपसन दं नालाय, जोङो ग्रुप्सफोराव गावबागावनि रिल्स भिडिअ जिखुनु भिडिअफोरखौ जोङो शेयार खालामोब्ला भिउस फैयो आरो फेसबुकआव। दा आं नोंथांमोननो खोन्थानि फेसबुकनि बागै आं नोंथांमोननो खोन्थागोन। नैबे इउटुब चेनेलखौ जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना खुलिना लाबानो जाबाय। बेयाव जोंना सर्ट भिडिअफ्रा गोबां माने बेयाव भिउस फैग्रा जाबाय आरोना, सिगांनि बायदि नंलिया। नोंथांमोनानो बेयाव नायनानै नुखाबाय, नायबानो जाबाय। नोंसोरो बेयाव नोंसोरो 1 डेआव नुदों 737, बिनिफ्राय 2 डेआवनो 18K। भिडिअखौ आङो रेगुलार हगारबावनो हायाखै, मानो होननानै बुङोब्ला समान थोआ आरोना आंना। बिनिफ्राय आङो दा फेसबुकआव थांनि। अब्ला आङो फेसबुक पेजाव फैबाय, बेयाव नायबानो जाबाय। फलोवार्सआ गोबां खम, बिनिफ्राय प्रफेसनेल डासबर्डआव थुनि। बेयावसो नायबानो जाबाय आरोना, कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआ फैबाय आरो। बेफोरबायदि जायो, जोंनिया फलोवार्सआ बुरजायानो जा खमानो जा, खायफाना बेफोरबायदिनो 40K गाहाम फलोवार्स थाब्लाबो फैयाखै आरोना। आंनि सासे लोगो, बेयो कमेडियान भिडिअ बानायबाय थायो फेसबुक पेजाव, बेनाबो गोबां फलोवार्स दङ, बुरजाथार थांबाय। आरो बयबो सिनायखायो, नोंथांमोना जायफ्रा नैबे भिडिअखौ नायदों नोंसोरबो सिनायखागोन आरोना। बेनि नाम आरो बेनि फट'खौ होनानै होयोब्ला नोंथांमोना सिनायखागोन। अब्लाबो आं होथ'लिया, बेनाबो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआ फैयाखै। बिनिफ्राय जा फेसबुक पेजखौ गारना दोनदों, बै फेसबुक पेजावसो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआ फैदों होननानै आंनो फन हरनानै खोन्थाहरदों। दा बिदिनो जायो जोंनिया, जेरै जोङो इउटुबाव जोङो मनेटाइजेसन जानो थाखाय वाच टाइम आरो 1000 साबस्क्राइबार कमप्लिट खालामनांगौ जायो। दा जोंना फेसबुक पेजावबो बेफोरबायदिनो माखासे बेयाव क्राइटेरिया थायो, बेखौ जोङो कमप्लिट खालामबासो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सखौ मोननो हायो। दा आं बुंनि, बेयाव जोङो गोबां मानसिफ्रानो पस्ट खालामो, बिनिफ्राय आं खोन्थानि। बेयाव नायबानो जाबाय। आङो बेयाव पस्ट खालामदोंमोन मोनसे 24 जुनाव आरोना, बिनिफ्राय नायबानो जाबाय। बेयाव 4ल' लाइक फैदों। अब्ला मा बेनिफिट दं नायबानो जाबाय। बेयावथ' 7ल' फैदों, बिनिफ्राय नैयाव 10 जनल' फैदों। माने जेबो बेनिफिट गैया आरोना फेसबुक पेजाव। आंनि थाखाय आरोना, आं गोबांनि थाखाय बुङाखै, आंनि थाखायल'। आङो फेसबुकआव मावनो मोजां मोना आरोना। नोंथांमोना बबेखौ साबसिन मोनो बेयाव मावबानो जाबाय। फेसबुकआव नोंथांमोना मोजाङै आर्निं खालामनो सानदोंब्ला मोजाङै मावबानो जाबाय। बेफोरबायदिनो फेसबुकआव गोबां मानसिफ्रा बुङो रिल्सफ्राबो गोबां भिउस थाङो होननानै। बे नंखाय आरोना, इउटुबावसो बांसिन थाङो आरो लाइकबो मोनो आरो। मानो होननानै बुङोब्ला फेसबुकआव जोङो गोबां भिउस थांनाय नुयो। बिनिफ्राय मानि थाखाय जायो होननानै बुङोब्ला, बेयो ग्रुपफ्राव शेयार खालामनाय, जोङो गिदिर गिदिर ग्रुप बेफोरबायदिनो गोबां मेम्बार्सफोर थानायाव जोङो शेयार खालामनानैसो बेफोरबायदि थाङो आरो। अब्लाबो लाइक मोनबावा आरोना, बेफोरबायदि जायो। दा नोंथांमोना बेफोरबायदिनो जायफ्रा खुलिनो गोसो खुलिबानो जाबाय। इउटुबा दा बेस्ट जानानै दङ आरो साबस्क्राइबारफोराबो गोबां थाङो सर्टफोराव आरोना। आरो जायफ्रा कमेडियान रोङो नोंथांमोननि थाखायथ' बेस्ट होननानै बुंजायो। बयनिख्रुइ साबसिन इउटुब प्लेटफर्मा होननानै बुंजायो आरोना नोंसोरनि थाखाय। अके लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौनो लानानै फैदोंमोन। जायफ्रा नोंथांमोना गोनो गोथो जागासिनो दङ, बेफोरबायदिनो नोंथांमोननि फेसबुक पेजआ दासिमबो कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्स मोनाखै, मोनगोन नोंथांमोना लासै लासैनो। नोंथांमोना नाजाबाय था। जोङो माबोरै मोनगोन होननानै बुङोब्ला अरिजिनेल कन्टेन्ट हगार आरो गावनि पेजखौ देखाय आरो प्रफाइलफ्रा मोजाङै लाबानो जाबाय, बाय'फोरखौ मोजाङै लिरबानो जाबाय आरोना। आरो जायफ्रा नोंथांमोना इउटुब सर्ट भिडिअफोर हगारनो बेफोरबायदिनो गोबां सानसेयावनो नोंथांमोना थांनाय भिउस नांगौ, नोंथांमोना माबायदि टाइटेल सिअ'फोरखौ होनांगौ, नोंथांमोना डिसक्रिपसनखौ माबायदि लिरनांगौ, बिनि भिडिअ नांगौब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय आरोना। अब्लानो आं नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै होफैगोन आरो। इउटुबनि बागैबो लाबोगोन आरो फेसबुक पेजनि बागैबो लाबोगोन। बेफोरबायदि भिडिअखौ जों गोबां नुखायो इउटुबावनो, नोंथांमोनाबो सार्च खालामनानै नायनो हागोन। जोङो इन्सटाग्राम आरो फेसबुक बेयाव गोबां फलोवार्सफोर आर्निं खालामनो जोङो गोब्राब जायो। बेफोरबायदिनो जोङो मस्ट एपफोर आं नोंथांमोननो दाख्लैबावै मोनसे भिडिअ बानायनानै होदोंमोन। बेफ्राव जोबोद इजि जायो आरो बेफ्राव जोङो प्रम'सन मोनो, स्पन्सार मोनो आरोना। जोङो बेफोरबायदिनो भिडिअ मोनसे जोङो कलाबाव नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै होयोब्ला बेयाव जोङो फैसा आर्निं खालामनो हायो आरो गोबां बेफोरबायदिनो माखासे प्रडाक्टफोर प्रम'सन खालामनो थाखाय नोंथांखौ कन्टेक्ट खालामो आरो। आं बिनिबो भिडिअ लाबोगोन बेफोरबायदिनो लासैनो सम मोनोब्ला आरोना। आरो सम मोनबाथ' रेगुलार लाबोबाय थाखागोनानो।
बिनि थाखायनो नोंथांमोना जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेफोरबायदिनो आपडेट मोनबाय थानो थाखाय। बिनिफ्राय आं इउट्युबनि बागै नोंथांमोननो बे साननैसोनि गेजेराव भिडिअ लाबोबाय थाथ'सिगोन। मानो होननानै बुङोब्ला गोबां मानसिफ्रानो इउट्युबाव गोसो होआखै। इउट्युबावबो नोंथांमोना इउट्युब चेनेलखौ खुलिदो, बिनिफ्राय नोंथांमोना भेरिफाइ गासैखौबो साक्सेस खालामजोबनायनि उनाव नोंथांमोना भिडिअ हगारबानो जाबाय। भिडिअखौ माबोरै हगारो होननानै बुङोब्ला बिनि टेग टाइटेल नोंथांमोना फार्स्टनिफ्राय आं नोंथांमोननो एक्सट्रा भिडिअ लाबोगोन। बिनिफ्राय फेसबुकनि बागै होननानै बुङोब्लाथ' आं फेसबुकाव आं दा खामानि मावथ'लिया। मानो होननानै बुङोब्ला कन्टेन्ट मनेटाइजेसन टुल्सआ फैबायमोन। बिनिफ्राय आङो फेसबुकनि आर्निं जाया आरोना, फेसबुकनिफ्राय आं डलारखौ लाया। फेसबुकनिफ्राय आं जेबो फैसा खामायनो गोसो गैया आरोना। फेसबुकखौ आं बारा मोजां मोना आरो बेयाव माखासे डलार मोननोबो लं भिडिअफ्राव गोबां गोब्राब आरोना। आंनाव 300K भिउस थांनाय दङ, $1 मोनदों आङो। बेफोरबायदि 300K भिउस थांनाय जोङो इउट्युबाव जोङो लं भिडिअ 5 मिनिटसोनि भिडिअ हगारनानै होयोब्ला जों गोबां डलार मोनो आरोना। बिनिफ्राय फेसबुक पेजाव मोना, रिल्सफोराव मोनो आरोना। बेबो इन्ट्रेस्ट जाबासो गासैबो रिल्सफ्रानो भाइरेल जानो नागिरा। इउट्युबाव जायो दे, इउट्युब सर्ट्सफोराव नोंथांमोना हगारबानो जाबाय आरो। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो। आं नोंथांमोननो बे भिडिअखौनो लाबोदोंमोन खोन्थानानै होनो होननानै। बिनिफ्राय नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबानो जाबाय। इउट्युबाव जोङो माबोरै सिअ टाइटेल डिसक्रिपसन माबायदि होयो आरो नोंथांमोना इउट्युब चेनेल खुलिनो रोङाब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय माबायदि खुलियो। आरो नोंथांमोना गोबां इउट्युब चेनेलफ्राव नुगोन आरोना, गोबां मानसिफ्रानो बानायनानै होदों इउट्युब चेनेलखौ माबायदि खुलियो। नोंथांमोना भिडिअफोर नागिरनानै नोंथांमोनाबो खुलिनो हागोन। अके लोगोफोर, दिनै भिडिअआ बेनो।